लोगोफोर, जों सुबुं माहारिया गावनि इयुना बोरै बारलांगोन बै बाथ्राखौ लानानै गोबां सोंथि जाखांफैयो आरो माखासे खोथा बाथ्राफोरखौ मोनथिनो लुबैयो। थिग बेबादिनो आंबो दिनै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लाबोनाय जादों जाहाथे 100% नङाब्लाबो 50% बेनि सोमोन्दै एसेब्लाबो मोनथि मोनो। नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय आरो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे आं जेब्ला गोदान गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअआव बेखौनो मोनथिनो मोनगोन जे बोराय बुरै समाव मा राशिनि बेलायाव दुखु आरो सुखु गोजोना लिरजानाय। मानो होनोब्ला गोबां गिदिर गिदिर पण्डितफोरनिफ्राय मोनथिनो मोननाय जायोदि सुबुं माहारिनि गुन आखल आखु आरो बराद गासिबो राशिनि गेजेरजोंसो बारलांनाय जायो होनना। नोंथांनि राशिया मा? नोंथाङा माबादि बोराय समाव खस्थ' सहायनांगोन थामहिनबा सुख सान्तिखौ मोननो हागोन। राशिनि गेजेरजों नोंथांमोनाबो मोनथिनो मोनगोन भबिष्यतनि थार खोथाखौ। जों गोबां सुबुंफोरखौ नुनो मोननाय जायोदि बोराय बुरै समाव गावनि निजा फिसाज्लायानो सैया खालामनाय, बिमा बिफाखौ नायनो बानाय नासयनाय बेफोरबायदि। जों सेंग्रा सिख्ला समाव जेसेबां दुखु खस्थ'नि सम फैब्लाबो बेखौ सौसिलांनो हायो, नाथाय बोराय बुरै समाव बेबायदि खालामनो हानाया जोबोर गोब्राब जायो। बेखायनो आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायथिगोन माबादि राशिया माबादि फिथाइ मोननो हायो जाहाथे नोंथांमोनाबो दिनैनिफ्रायनो मोनथिनो सांग्रांथि जायो आरो नोंथांमोननि बृद्धा अबस्थाया मोजाङै बारलाङो। जडिएक साइननि बायदियै बै राशिफोरनि भबिष्यफोरा जादों गिबियाव मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा बोराय बुरै अबस्थायाव सुख सान्तिनि बेलायाव मिडियाम जानानै थागोन। बांद्राय दुखु गोजोनै एबा बांद्राय खस्थ'यै बारलांनाय नङा। जेब्ला गावनि फैबाय थानाय समाव गावखौ जेब्लायबो फोथायनाय लाखिनाया मोजां आरो बोराय बुरै समाव गावनि अहंकार साननाय आरो मालायखौ दुखु होनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां। आरो सानफ्रोमबो ब्रह्म मुहुर्त यानि 4 बाजि एबा 5 बाजिनि गेजेराव सान राजानि मुङै दै बावबानो जाबाय आरो गोमो गाबनि सिखौ गाननानै लाब्लानो जाबाय। जेब्ला नों सान राजानि मुङाव दै बावगोन अब्ला सान राजानि अननाया नोंथांनि जिउआव जेब्लायबो मोजां गोहोम खोख्लैगोन आरो नोंथांनि गोसोखौ थि लामाजों लानानै थांगोन। बृषभ राशि। बृषभ राशिनि सुबुंफोरा बोराय बुरै समाव मोजां साननाय हनायजों लोगोसे गावनि आत्मिक सान्तिखौ मोनदां हायो। जानो हागौ एस' आरामखौ बांद्राय मोननो हायाब्लाबो बैबादि सुबुंफोरा जिउआव गोजोननायखौ मोननो हायो। बृषभ राशिनि सुबुंफोरा जिउआव गोबां गोजोननायखौ मोनफुंनो हायो। सावस्रि बिथिङावबो गोजोन बारलाङो। बैबादि बिथिङाव बै राशिनि सुबुंफोरा जानला मेनला जामुंफोरखौ जायैआनो मोजां। हायोब्ला धार्मिक लाइनआव जानाय खायद'खौ लाङोब्ला मोजां। बेजों बे राशिनि सुबुंफोरा गोसोखौ सान्तियै दोननो हागोन। बृषभ राशिनि लाकि गाबा जादों गुफुर आरो निला। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरा बोराय बुरै समाव सावस्रिजों लोब्बा थानाय एसे एनै दुखु खस्थ'खौ सहायनो गोनां जानो हागौ। बै राशिनि थाखाय दिनैनिफ्रायनो जानाय लोंनायजों लोगोसे नियम नितिखौ नाजावनाया मोजां। मिथुन राशिनि सुबुंफोरनि गोसो गोरबोआ राफोद, नाथाय थि थिरांथा लानायाव गोब्राबथि नुजानो हागौ। गोब्राबथिनि जाहोनाव गोसोनि साननाय हनायफ्रा गालाय गुजायबो जानो गोनां जानो हागौ। गावनि गोसोनि असुबिदाखौ जानगार खालामनो थाखाय मिथुन राशिनि सुबुंफोरा अख्रां गाबनि गाननाय जोमनायखौ गानोब्ला मोजां। मिथुन राशिनि सुबुंफोरा दिनैनिफ्रायनो नोंथांमोननि सावस्रिखौ लाना साबधान जाखाना थानाया मोजां जाहाथे बोराय बुरै बैसोआव बेफोर दुखु खस्थ'निफ्राय रैखाथि मोननो हायो। कर्क राशि। कर्क राशिनि सुबुंफोरा बोराय बुरै समाव सुख सान्तिखौ मोननो हागोन। कर्क राशिनि सुबुंनि थाखाय बोराय बुरै समाव बांद्राय नङाब्लाबो 50% सुख सान्तिखौ लिरनाय जादों होनना बुंनाय जायो। कर्क राशिनि सुबुंफोरा जेबो गिदिर सिन्थानि मोगा मोगि जानो मोननाय नङा। बिथांमोननि बोराय एबा बुरै देहाया मोजाङैनो बारलांगोन। बे राशिनि सुबुंफोरा बृद्धा अबस्थायावबो जेबो सिन्ता थानाय नङा।
धोरोमनि लामाजों आवगायोब्ला साबसिन हामसिन सुखुखौ मोनफुंनो हागोन। कर्कट राशिनि सुबुंफोरा जिउनि जोबनाय समहालागै सुकुन आरो सान्तियै बारलांहोनो हागोन। बैसो जानाय समाव नोंथांमोना इसोरनि सायाव जोबोर फोथायनाय थागोन। राशि हिसाबै नारेंगी यानि कमला गाबा मोजां। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरा जादों गावबा गावनि गोसोजों सोलिग्रा, रावनिबो खोथाजों सोलिनो नागिरै जायो होनना मोनथि मोननाय जायो। सिंह राशिनि बोराय बुरै समा नखरनि सोमोन्दोनि गालाय गुजायनि थाखाय सिन्तायाव थानो गोनां जानो हागौ। बृद्धा अबस्थायाव सिंह राशिनि सुबुंफोरा नखरनि गोरोबलायै आरो एना एनिनि थाखाय खस्थ' सहायनो गोनांबो जानो हागौ। बिथांमोना गावबा गावनि रागाखौ नर्मेल खालामना गोरोबना थानो सरसा खालामनाया मोजां। सिंह राशिनि सुबुंफोरा जेराव गोसो होनानै खामानि मावगोन बेयाव थाबैनो गोसो जगोन। बे राशिनि सुबुंफोरा हिन्जाव, हौवा एबा फिसाफोरनि नासयनायखौ सहायनो गोनांबो जानो हागौ आरो माब्लाबा गावखौनो हारसिं सानना लानो गोनां जानो हागौ आरो बेजों बै राशिनि सुबुंफोरा सिन्तायाव गोग्लैनोबो हागौ। सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोथां गाबा मोजां। बे राशिनि सुबुंफोरा बोराय बैसोआव सुख सान्तिखौ मोननो थाखाय सानराजानो सानफ्रोमबो दुगैयै लोबै दै बावोब्ला मोजां जागोन आरो सावस्रियाबो गोग्गोयै थागोन। कन्या राशि। कन्या राशिनि सुबुंफोरा बोराय बुरै अबस्थायावबो सुखु गोजोनै बारलांहोनो हागोन। खायसे राशिनि सुबुंफोरा बोराय बुरै समाव दुखु जेंना सहायनो गोनां जानो हागौ, नाथाय कन्या राशिनि सुबुंफोरा गावसोरनि बुद्धिमान गोसो आरो माहि आखुनि थाखाय सान्तियै जिउखौ दैदेनलांनो हागोन। कन्या राशिनि सुबुंफोरा बिसोर सिगाङाव जायखि जिउ खुंबोआ मानो, नाथाय बिसोर बृद्धा अबस्थायाव सुख सान्तिखौ मोननो हाथारो होनना बुंनाय जायो। बिसोरनि गोसो गोरबोआ सान्तियै बारलांनो हायो। कन्या राशिनि लाकि गाबा जादों नीला। तुला राशि। तुला राशि सुबुंफोरनि थाखाय बृद्धा अबस्थायाव धोन सम्पतिनि बेलायाव जेंना जेथो नुजाथिनोबो गोनां जानो हागौ। तुला राशिनि सुबुंफोरा गावनि खहा जानायखौ गारनानैब्लाबो मालायखौ गोजोन होनो मोजां मोनग्रा आखुनि जायो होनना बुंनाय जायो। तुला राशिनि सुबुंफोरा बृद्धा अबस्थायाव फैसाजों सोमोन्दो थानाय जेंना जेंसिखौ मोगा मोगि जानो गोनां जानो हागौ होनना बुंनाय जायो। बेखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर तुला राशियाव गोग्लैयोब्ला नोंथांमोनाबो दिनैनिफ्रायनो सेभिं खालामनो नाजा आरो गावखौ सेफटियै थानो हानाय खालामना लाखानाया मोजां। मानोना बृद्धा अबस्थायाव बै सेभिं खालामनाय फैसा थाखायानो नोंथांनि साहारा जानानै फैगोन। तुला राशिनि सुबुंफोरा गलाब आरो अख्रां गाबखौ बाहायोब्ला मोजां। जायखि जाया निसा बेसादनिफ्राय गावखौ रैखाथि होनाया मोजां। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिखौ मोनसे रहस्य गोनां राशि होननानै मोनथि मोननाय जायो। बे राशिनि सुबुंफोरा बोराय बुरै समाव सुखु आरो दुखु मोन्नैबो बिथिंखौ मोननो हागोन, यानि सुखुनि बिबाङा बांसिन जागोन अथवा सुखु आरो दुखु मोन्नैबो बिथिङाव गोरोबनानै थागोन। बिथांमोननि रादाय होनाय आरो थिरांथा लानाया माब्लाबाबो बायनानै थांनो नागिरा होनना बुंनाय जायो। गोबां खेब सावस्रि बिथिङाव लोमजा साजाखौ लोगो मोननो हागौ, नाथाय बे राशिनि सुबुंफोरनि मानसिक सन्तुलना राफोद जानायनि थाखाय गासै जेंना जेंसिखौ स्रां खालामना लानो हागोन। गमामायैनो वृश्चिक राशिफोरनि थाखाय सुखु आरो दुखु मोन्नैबो दंफायो, नाथाय जोबनायाव बिथांमोना सुखुखौ मोननो हागोन। वृश्चिक राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोजा गाबा मोजां। बेजों लोगोसे थालिरखौ सेवन खालामबाय थायोब्ला सावस्रिया गोग्गोयैनो थागोन। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरा बोराय बुरै बैसोआव गावसोरनि फिसौ फिथाइजों गोग्गोमै बारलांहोनो हागोन आरो नखरनि सुबुंफोरा बे राशिनि सुबुंफोरखौ सन्मान होनायखौ नुनो मोनगोन आरो जोथोन लागोन। धनु राशिनि मानसिफोरनि बोराय बैसोआ गोजोनै बारलांगोन। बे राशिनि सुबुंफ्रा सावस्रिखौ लानानै जेंना जेंसिखौबो सहायनो गोनां जानो हागौ। गोमो गाब आरो फिथाइ सामथाइखौ सेबन खालामनाया सावस्रियाव गोजोननायखौ लाबोनो हागोन। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरा बैसो थानायाव जेरै खुलायै सोलियोमोन बेबादिनो सोलिलांनो हास्थायगोन। बे राशिनि सुबुंफोरा बिन्दास आरो खुसिजों बुंफबगोन। मकर राशिनि सुबुंफोरा सेभिं खालामनायाव मोजां आरो बुजिनो हानाय गुन थायो होनना बुंनाय जायो।
बे राशिनि सुबुंफोरा बैसो थानायाव गावनि मोजां कर्मनि फिथाइखौ बोराय बुरै समाव मोननो हायो। नखराव गासैबो सन्मान खालामनायखौ नुगोन। बिथांमोननि थाखाय गोथां गाबा मोजां। सावस्रि बिथिङाव एसे गालाय गुजाय सोमजिखांनायखौ नुनो मोनगोन, नाथाय बिथांमोननि आत्मा बिश्वासआ जोबोर राफोद जागोन। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरा ओंखारनाय आरो ओंखारै मोन्नैबो बिथिंखौ जुजिनो नाजा। बिथांमोननि बृद्धा अवस्थाया मालाबा सुख आरो दुखुखौबो सहायनो गोनां जानो हागौ। बिथांमोना सेंग्रा बैसोआव खामायनाय सन्मानखौ बोराय बुरै समाव मोननो हागोन। बबेनिफ्रायबा माब्लाबा खायसे सिन्ताफोरा फैनानै गोसोआव सिन्ता होफैनो हागौ। रागा आरो फेग्रा मुवानिफ्राय गावखौ रैखाथि होनो हायोब्ला मोजां। कुम्भ राशिनि सुबुंफोरा हायोब्ला गायत्री मन्त्रखौ बुंबाय थानाया मोजां होनना बुंनाय जायो। अदेबानि बे राशिनि सुबुंफोरा मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंबो रोंनो लुबैनाय आरो गुबुनखौ गियान होनाय बेबादि बिथिङाव गोरायैनो लाखिनो हायो होनना बुंनाय जायो। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरा बृद्धा अवस्थायाव जेबो दुखु खस्थ सहायनो गोनां जानाय नङा। बे राशिनि सुबुंफोरनि स्वभाबा बुजिनो गोरों आरो नरम आखुनि जायो। बिथांमोना सिगांनिफ्रायनो गावखौ गोरोबना थानाय बिथिङाव थिरांथा लाखायो आरो बोराय सम एबा हायै समावबो बिथांमोना सुख सान्तिखौ मोननो हायो। बे राशिनि लाखि गाबा जादों गुफुर आरो निला। बे राशिनि सुबुंफोरा बृद्धा अवस्थायावबो नखरनि आबुं हेफाजाबखौ मोननो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोननो हाबायब्ला भिडिअखौ हाजासे शेयार खालामलायबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।